मैया आं मोनसे आपडेट होदोंमोन बै मोनसे चेनेलाव गोजान जायगायाव खामानि मावनो थांनानै जिउ खोमानांनाय जाय ब्रादार बिथांनि न'खरनिया मा फोरमायखो नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन। दिल्लीयावहाय थांनायाव माने जिउ खोमानानै लाहैनांनाय जाय बिजनेनि न'खराव अबस्था बेबस्था गैयिनि थाखाय फिसाया मोनसे खामायनो थांदोंमोन। बिमा फिसा रायलायलायनानै जों न'खरखौ दानो होननानै साननानै थांदोंमोन फिसाया। आं मा खालामबावनो, आंहा जेबो राहा गैया। आंनि फिसा खर्मखौ आंनो खुंनोनो राहा गैला, आं फिसाखौ लायनोनो जेबो राहा गैला। न'खराव जेंना जाबा जाथाय जानाय आयै नोंबो खोनायोमोन फिसाफोर, जों बिमा फिसा खोथा मिलायलायनानै थांदोंमोन गावनो। आयै आं ओरैबायदि खामायनो थांसै, न'खरावबो अबस्था बेबस्थाया रिं दाहार साग्लोबनानै थाजोब्बाय। कारेन्टनिबो हरनो हाया, जेबो हरनो हाया, अबस्था गाज्रि। बिमा फिसाजों बाथौ सिबिबाय, थांनाय बाराय रबिबार बारायमोन। आं दिनै सहायबावगोन, आं सोरखौ नायनानै थाबावगोन। आंहा रावबो गैला, सासेल' फिसाला गोमालै गोमा। गावनि साननाय फारिया जेबो जाफुंलाङासै। ओरैनो जाथायाथ' जोबोद दुखुनांथाव खोनानानै जोंबो माने गोबां दुखु मोनदों आरो जेनेबा न'नि जोंबो बिदानि जोंबो फिसाला फंबायनि माने फिसाला, आं बिफानि फंबायनि फिसाला जों। ओमफ्राय खोनानानै गोबां दुखु मोनदों। जोंबो माने खबर गैलायामोन आरो मोजां, जेनेबा खोन्थालायनाय जायाखै जोंजोंबो बारा मोजांनो। थांनायखौ हाखु दाखु थांनाय जादों आरो जेनेबा गाव। ओमफ्राय थांनानै दा गाव हादाननि लोगो 3 नाम्बार हादाननि बे लोगोजों थांफादों जाहैबाय। थांफानानै दा गावसोर बोरै बोरै थांखो, थांनानै 8 थारिखआव थांदों जाहैबाय आरो गावसोरो। 8 थारिखआव थांबाय, थांनानै दाना बिदिनो थाङै माने होजोंथ' टाइमा एसे देर दिनसो लायो नालाय सहैनायाव हजोंहाय। बे 1.5 दिनसो टाइमावहाय माने ओंखामबोथ' उखैयो जाहैबाय, माबा मोनसे जानो थाखाय। एसे ट्रेनावहाय माबा मोनसे जादों जानांगौ आरोखि। बिनि थाखायनो बिसोरो माने एसे फाग्ला बायदि निसा बुस्थु मोनजादों जाहैबाय। निसा बुस्थु मोनजानानै फाग्ला बायदि बिदिनो एसे जादों मानसिफ्रा, बिदिनो गिग्रा संखिग्रा बिदि जादों जाहैबाय मानसिफ्रा। ओमफ्राय बिनि उनावहाय माने बिदि जाबाय नालाय, अबेबा स्टेसनावनो इसोर ओंखारहैबाय जाहैबाय आरो। डाइरेक्ट जायगायाव दिल्लीयाव सहैयाखिसै बिसोरो। दिल्लीयाव सहैयावनो माने अबेबा ससे लामायावनो थाद'नानै ओंखारलांनानै थाहैबाय आरो। ओमफ्राय बिनिफ्रायनो दा बिदिनो संखिलाबायग्रा जाबाय नालाय मानसिफ्रा, गिनानै बिदिनो सासेया बे हादाननिया बियो माबायाव बासावनो बारसोमदों जाहैबाय हारसिंनो थैनोसै होननानै। आंखौ फुथारनो नागिरदों मादों बिदिनो जानला मोनला बुंलाबायग्रा जाबाय मानसिफ्रा। ओमफ्राय बिदि जाबाय नालाय उनावहाय एक्सिडेन्ट जानानै बेखौ हस्पिटालाव लांबाय, निउ दिल्ली हस्पिटालाव, अन्सारि नोगोर ना मामोन। ओमफ्राय बेयाव लांनानै दा बिदि लांबाय नालाय, लांनानै गाव बै माने हुस मोननानै बै मानसिया हादाननिया हुस मोननानै बियो बिजिनाव फन हरनो रोंदों जाहैबाय। ओमफ्राय बे बिजिया फन हरनानै मोजां कन्टेक्ट लालायनानै रायलायनानै, गावसिनि बिहावा हजोंहाय दंहैखायो नालाय दिल्लीयाव। ओमफ्राय बियो फैनानै खबर लाफैदोंमोन जाहैबाय आरो। ओमफ्राय बे खबर लाफैनायावहाय मानसिखौबो लोगो मोनबाय आरोखि, ज'नो लोगो मोनजोब्बाय हस्पिटालाव। ओमफ्राय लोगो मोननानै हस्पिटालाव लोगो मोननानै आरो ओमफ्राय दाना बिदिनो ओंखाम जाखांबाय माखांबाय, बिदिनो 9थासो टाइम जाबायमोन आरो मोनानि। ओमफ्राय 9थासो टाइमाव बिसोरो आखाइ सुनो होननानै बाहेरायाव ओंखारलांदों जाहैबाय आरो। जायख्लं बर'आ, ओरैनो नामखौ बब्राबो होनोमोन न'आवहाय ओरैनो। ओमफ्राय बिदिनो दाना आखाइ सुनो होननानै थांनायाव 9थासो टाइमावहाय थांबाय, बिदिनो नागिरबाबो मोनाखिसै मानसिखौ। हस्पिटालावनो गोमाबाय आरो। ओमफ्राय नागिरबाबो मोनाखिसै बिदिनो मोनासै आरो नागिरबाबो। ओमफ्राय नागिरबाबो मोनाखिसै नालाय, अखानायैहाय बिदिनो बिसोरो बुंबाय, जोंनि सिगाङावथ' खोन्थाहरासै गावसोरो न'नि मानसिया, होजोंनिया थानायग्राया जोंनि सिगाङाव जेबो फोरमायहरासै। ओमफ्राय अखानायै फुङावहाय फन हरबाय जोङो। फन हरनायाव गैलालै मानसियानो गोमाबायसो होनना बुंबाय। हाब गोमाबाय, माबोरै गोमाखो नोंसोरो थानायालाय होनना बुंबाय जों। ओमफ्राय गोमाबाय नालाय, ओमफ्राय बिदिनो फन हरै हरै जोंबो गोसोखौ मोजां मोनासै, दुखु मोनबाय बिरादनो। माबोरै बिदि जाखो माखो होननानै बिराद सानबाय जोंबो। मोनायाव फन हरनायाव जोङो मोनबाय होनलायनायखाय जेनेबा गोसोखौ गोजोन मोनबायमोन जोंबो। न'खरनि हिसाबै जोंबो बाय बाहागिनि फिसाला, गरिब गोजा गासिबो, थाखा फैसा गैयि। मोननाया मा अबस्थायाव मोननाय? मोननाया दा गावखौ गोथै सहआवसो मोननाय जादों आरो जेनेबा। हस्पिटालावनो बारजुमनाय बायदि जादों जाहैबाय आरो। मोनानि 11थासोआवनो बारजुमदों होनना बुंदों आरो सिकिउरिटि गार्डआ नुदों जाहैबाय आरो। ओमफ्राय बेखौ पुलिसफ्रा लांनानै
पस्टमर्टम खालामनो थाखाय माबादों जाहैबाय आरो ओमफ्राय उनावहाय 10थासो 11थासो जायख्लंजों बिमाया रायज्लायनो मोन्दोंनो मोनायाव बिदिनो 7थासो 8थासो टाइमाव रायज्लायनो मोन्दों जाहैबाय आरो बेसो मिथिसिगोन आयंआसो औ मोजाङानो एसे मोजां रायज्लायदोंमोन जायो आरो होमबाबो आला गलामोन आरोखि मानसिया माने रायज्लायनो मोन्दोंबाबो एसे आला गला उल्थां फाल्थां बोनायनि बेब'स्थाया ओरैनो जोङो रायज्लायदोंमोन एबसुजोंबो ओमफ्राय एबसुआबो एसे मदद होदों जेनेबा गोबां मददानो होदों दा जों जोंनिफ्राय दिल्लीनिफ्राय गुवाहाटिसिम लाबोनायखौ एबसुआनो बानगोन होनना बुंदोंमोन आरो फ्लाइटजों लाबोगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय नोंसोर न'निफ्राय जेनेबा गुवाहाटिनिफ्राय न'सिम लाबोनायखौ नोंसोर मेनेज खालामदो होनना बुंदोंमोन आरो दे जागोन दे जेबो नङा जों एसेबाबो दाहार दुहार लानाबाबो मेनेज खालामसै बाय बागि एसे एनै खांलायनानै होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय हायो बायदिबा होननानै ओमफ्राय दा थाखा फैसाबो गैया न'खराव दा खर्म खुंनोबो बुहुद झामेला जानानै दङ थाखा फैसा गैया नालाय न'खरावनो बिदिनि थाखायनो उफाय गैया माथो खालामनो